Ang oro phaimani hangkai to mia kaisa incident angkha chini khoroksa tipra mothani kormi plus panchayat ni monitoring committee ni vice chairman na vice chairman bono Bulai kha BJP ni emne ani takhok no chin tipra sano bani ko no bai ke gabo bumani karon ke mohai karon tiniwo aro bukhang basa bagnani nei bukhang bagnani nei forest department ni theke पंचायत नि थेके बरकना साखा जेहेतु बरक एप्रुवल मॉनिटरिंग कमिटी नि मेंबर्स का के आ अनुसारे न बरक माइकिंग खलेका के माइकिंग खले पेट्रोल खाके बरक न लामा का सबै बुखा महायदा गाउन बागै आबन न भाइ बबते इंखा आबन नायना नि बागै अरो तिनि फाइमाता अबाय के ताबं के आं कयमं के महायसे कारण बुलाइ मानि तकलाइ मानि आबो तो साया जों एक्चुअली चिनि राजानि नासिक मुंखा कारण 72 বছর जों राजनैतिक फायदा किन्तु हायबाना 72 বছর जों जतन फेलर गावनि बागै राजा ब तंगनि मालिया बनि प्रजारक न महायके बनि दुर्गतिना नगै गावनि बागै जेसा गाबाना डेमोक्रेसी सिस्टेम डेमोक्रेसी राइट ना वइ ओ हानि बसा के तंगनि बागै तंगरनानि बागै वान सुगै बतिनि सेक्रिफाइस खाइ दङ कारण इलेक्शन बसांग ब बसक थाय नया के कष्ट खायका ताइ तिनि बहायनो ब महायके खायै कष्ट खायन दंखो किन्तु ताव सापार खायनि जों 72 বছর सापार खायका राजनैतिक खायका ने तांखा मन्त्री खा आ मन्त्री ने रसुदु फेलर जनगण माने तामनाय सेल्फ सापोर्ट खायनानि बा अरो एकटा निजिनि हानि हाव निजिनि हानि बसा के तंगै तंगनानि आबुले थुइ तंगरा दाय आ मन्त्री नि थाने रंनि सुरुसे कोन भबिष्यत करै बनि बुसु बुसानि कोन भबिष्यत करै किन्तु आ फ्यूचर नि बागैनो चिनि राजा तिनि महायके जोंनो फुरंग हामजाकमानि बिसिंतै कथामानि बिसिंतै खलायै तामनाय जतनन थानचा खलायै अखानि बसा जों अखानि बसा के तंगनानि बागै ठीक আছে जों जेताव प्रेजेंट त्रिपुरा दङ आ मेप मायाफोना जेता एडिसी एरिया इंक्लूडिंग राजबाड़ी कृष्णनगर अभयनगर नंदननगर अब हाइके खाय कायसा हास्टेज नामै जोंनाव कायसा एडमिनिस्ट्रेशन दoi अखानि बसाके थाङै तंनानि बा थांनानि अधिकार होनानै अबनो सिनि राजानि इमां एका अ इमांनो तैनो जों सामंख्लाय दङ तिनि जे तामनाय चिनि जेता कर्मी बा चिनि जेता मिया जे इंसिडेंट नांनाय बरक बा वानसुं मतिन सामंख्लाय दङ आबनि बागै को तिनि जतन पारानि बररक फायके बुफांबसा नाबायके बा महायके जत फेसिलिटीज दङनि पंचायत नि आबो जतनन बागै रेखा अबहाय गुबैनि बिसिंतै गाहामनि बिसिंतै अ जागा खगनानि अ जागा बनो आ जे ताव बुफांबसाना फालै पुइसानानै आबहाया एके बरंनि वानसुं मंके महायन खाना जे तामनाय पंचायत नि जे कोनो फेसिलिटीज फायके हांके आ फेसिलिटीज न जनगण सायावै हयतो बरक निजिनि पकेटो दाखाना गाव पकेटो दामनि आ सिस्टेम मनो बरक आ परिवेश तंगनि बागै कारण चिनि त्रिपुरा मथ त बखा कुवार थामचा जतन रानि बागैसे बखा उइ गाउन बागै आ साजाक मानि आ माइकिं खायमानि आबुनो न बरक साजागलिया ना खायसे तामनि माले हयतो बरक आ जागाव तामनाय बागै जानानि बागै बा बाहायके खायनानि बागै फना बाहायके सामान बिसिंतै खलायै माने तामनाय आबायके सामानि न बरक साजागलिया ता खायसे ओंखाय इयाबन बागैनो बरक जे अमा हायके इन्सिडेंट खायना बा बरक माहायके बुखना आबहाय ओंखाय किन्तु आबो हायके तंगिया हायके कारण त पंचायत दंखा कायसा स्तम्भ जे तामनाय ग्रासरूट लेवल नि डेभलपमेन्ट ओंखाय बागै जनगण नि जे तामनाय रांनो जनगण फेसिलिटीज दoi जनगण जदिसो सुबाया गांगांगाय बाहाय नायबा ओंखाय जनगण सुबाना थांमानोसे माना खलायो जनगण सुबामानि बागैसे सुबानानि नायमानोसे साजागियां गांगांगाय तो आबो तो तामनि साजिनाय आबो बेलायके दुर्भाग्य जनक ओंखाय बागै आं कयनाय विशेष खाय एडमिनिस्ट्रेशन मीन्स सरकार न जेन पब्लिक नि डेभलपमेन्ट नि बागै खारुयै विशेष खाय बीजेपी आईपीएफ तिनि कर्मी तंनाय र बरक न उखाबो खायथों इंस्ट्रक्शन दतों जेन जनगण नि पुइसा जनगण न रनानि बागै जनगण नि जेता सामुंग बा सुगनानिवो अब इमप्लिमेंट खायजाकनानि बागै बरक इंस्ट्रक्शन दतों जेन अब हायके माना खलाय जनगण नि पुइसानो पकेट दावै अब हायके जनगण बन्चि दखलायनानै आबनि थेके बरक बिरोधा तंखांगांगा जानाय आबनि आं बरंखानि अनुरोध खायो अब हायजेना तांथों तो बुजांनाय खरक बुसु बुजाखा बुजांनाय तो खरकसा न बुजाखा बरक खरंनाय तंगनि फायके अ खरंनाय बुजाखा गाव बहाय गावन बागै खरसांखा तो बेला इंजोर संखा किन्तु हायबन इंजोर संखना तामनाय
chini borok bulai kisa borok karak ba bisana kelain tang yata bukong kole rong hanggang ke sabda kaisa hospital kati fikam apa hai jai hok khorong na je puja kha masang ke injures nong kha ke injures nong pana mane aso ko ko ya kam hai ai jeno police prosecution immediately Ramoi bonus hastir nani bagai ang koyo request koyo jata o chini chipajula district ni SP no tai je SDPO tai thana ni usi borok nang koyo immediately borok arrest kanani bagai থানা রাখো এমনি এফআইআর খাই কেন লা thana to FIR rengkha thana পিএস সংখ্যা বিশ্রাম মঞ্জুরি না PS angkang ke bisram manja আচ্ছা